बे तिरंगा जात्राया ओरैबायदि माने जोङो दाथ' सानफा गाहामल' खालामोमोन। गोदो जों उन्दै समावहाय फरायनाय समाव जोङो स्कुलनिफ्राय साननै सानथाम गाहाम जोङो तिरंगा जात्रा खालामनाय जायोमोन। ओमफ्राय जै होयै होयै जोङो थाबायलाङोमोन। आरो दा नुनो मोनबाय गोबांथार जोंनि मानसिफ्रा तिरंगानि सोमोन्दै एसेबो मिथिया आरो तिरंगा मानि थाखाय गोहो दङ बेखौ बुंनो हाया। नै बेखौ लानानै बिसोर दा जात्राखौ खम खालामबाय। दा जोङो जे रोंगौ रागौ गोरों गोराफ्रा खाथि खालानि गावनि एरियानि गासैखौबो लानानै तिरंगा जात्रा खालामबाय थायोब्ला होमब्ला जोङो बुंनो हागोन तिरंगा बेसेबां गोहो दङ। दा बेल'नो दिनै जात्रा जोङो खालामनाय जाबाय। खमावनो 4-5 किल'मिटार जात्रा खालामना फैबाय। दा बेवहाय मोजां मोनदों जाहाथे पाब्लिकआबो जाय नुदों जाय मिथिहैदों बिथांमोनहाबो जाहाथे बेबादि खालामो बेखौनो आङो आसा खालामो। आरो तिरंगानि बे जात्रायावहाय जोंनि फैगौ जेनेरेसनफ्राबो जाहाथे जोंनि बे स्वाधीनता मोननाय भारतनि ब्रिटिशजों नांलायनानै भारतखौ स्वाधीनता लाबोनाय बिथांमोनहा जाहाथे बिथांमोननि माबायै हखायै जाहाथे जोंनि फैगौ जेनेरेसनफ्राबो नाजालाङो आरो गावनि जाथि माहारि गावनि हादोर गावनि न'खर गासैखौबो जे रैखा खालामनो हायो बे तिरंगाखौ लानानै। भारत घाट तिरंगा माने जोंहा भारत स्वाधीन जानायनि उनाव मोनसे जोंहा फिरफिला माहारियारि फिरफिला जाय फिरफिलाखौ जोङो 15 आगस्टआवल' दिखांनाय जायो। बेनि अनगायै जों जेबो बिनि ओंथिखौनो बुजिनो नागिरा। दा बेनिखायनो जोंहा भारत सरकारा दिनैनिफ्राय प्राय 4 बोसोरनिफ्रायनो हर घर तिरंगा अर्थात बे माहारियारि जे जोंनि पताकाया मा मोनसे मैल्य दङ बे मैल्यखौ बुजिनो थाखाय गासैबो न'खर न'खराव जाहाथे तिरंगाखौ दोनोब्ला जोंनि गोसोआ भारत बिमाखौ अनसायनाय आरो भारत बिमानि सायाव मोनसे फोथायनाय, जे फोथायनाया गावनि हारि जाथि धोरोम भाषा बासियालासेनो खौसेयै रायजो जालांनायनि मोनसे नेरसोन, जाय नेरसोनखौ जोङो बावलांनो हमदों। बेनिखायनो भारतनि जे माहारियारि फिरफिलाखौ जों लानानै दिनै जोंना हनै आमलाइगुरि फिल्डनिफ्राय मजाथि फिल्डसिम जोङो दिनै प्राय 2.5-3 किल'मिटारसो जोङो आथिंजों थाबायनानै हान्जा सुरनानै जों रायजोफोरखौ एवारनेस खालामदों जे भारतनि बे माहारियारि फिरफिलाया बेसेबां मोनसे भेलु गोनां आरो बेसेबां मोनसे भेलु दं। बिनि भेलुखौ जाहाथे गासिबो गामियारि जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो मिथिजोबनांगौ। जाहाथे बे माहारियारि फिरफिलानि गाहायावनो जों बयबो भारतारि आरो भारतारि हिसाबै जोंनि मावनांगौ खामानिया मा, बिनि जोंनि फोथायनाय जोंनि जाथि जोंनि धोरोमखौ लाखिनाय हा हुखौ लाखिनाय जोंनि गासिबो जोनोम थांनाय आरो थैनायनि गासिबो लाखिनाया बे भारत बिमानि सायावनो सोनारनाय। दा बेखायनो जों खावलायहरदों दिनैनि बे तिरंगा हान्जा सुरनाया मोनसे मिनिं गोनां आरो बे मिनिंफुल जे हान्जा सुरनायखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव जों एवारनेस हिसाबै जों लादों। जाहाथे बयबो खुनु जाथि धोरोम भाषा बासियालासेनो गाव गावनि न'खराव बयबो मोनसे जाहाथे माहारियारि फिरफिला अर्थात तिरंगाखौ लानानै जाहाथे जों न'खराव गायो बेखौनो जों नोंथांमोननि दारै जों खावलायहरनाय थाबाय। भारत उदांस्रिया जोंना फैगौ 15 आगस्ट। बे 15 आगस्टआव जोंहा उदांस्रिखौ जों फालिगोन। बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा सान्थि आरो समृद्धि थाथों आरो बयबो जाहाथे गाव गावनि स्वाधीनताखौ मोननो हाबाय थाथों। जाहाथे जों स्वाधीन भारतनि साफा सोद्रोमा हिसाबै फैगौ जे जेनेरेसना जोंनि सिखांफुनाय जे जेनेरेसनाबो जाहाथे गाव गावनि सोदांथि आरो गावनि गोरोंथिखौ जाहाथे देखायलांनो हाथों आरो 15 आगस्टआव जाहाथे मोजाङै जोबलाङो बेखौ आं खावलायहरदों। रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो गाव गावनि जायगायावनो थानानै मोजाङैनो फालिलाङो।